रेलि बानायदों। उद्देस'आ जेबो गैया, गोजोना फैबाय नालाय। 40 बोसोरनि उनाव दिनै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन फैदों। बे गोजोनखौ जों रंजानो नागिरदों, बयबो जाहाथे रंजायो। गोजोन फैबाय दिनै, खुनु गिनांगौ गैया, खुनु सिन्था खालामनांगौ गैया। जों बयबो रंजानांगौ, बाजानांगौ, फुरथियाव थानांगौ। दिनैहाय दिवालि फैगासिनो दं, दिवालिनि जों रंजानांगौ। जोङो गोजोन फैनायनि उनावबो थांनाय 3 बोसोर रायजो राजाफ्रा माबा गिहां बरफहां जों बिदि नुदों। बेखायनो दिनै जोङो 10,000 जोंनि इउपिपिएलनि वार्कारफोर आरो 5,000 बाइक, मटर बाइक लानानै जोङो क'क्राझारनि ग्रिन फिल्डनिफ्राय काजलगावनि आलारि सोरां प्रेमसिं ब्रह्मनि स्टेडियामसिम जों सालायलांगोन लासै लासैनो। बे रेलियाव जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा बाहागो लागोन, जोंनि आसामनि केबिनेट मन्त्रि मानगोनां इउजि ब्रह्म बिथाङा बाहागो लागोन, जोंनि मेम्बार अफ पार्लियामेन्ट श्री रोनगोरा नार्जारि बिथाङा बाहागो लागोन आरो जों बयबो इउपिपिएल सोद्रोमाफ्रा रंजा बाजा काजलगावसिम जों सालायलांगोन आरो गोजोनजों फैफिनबाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव, बेखौ जों रंजा रंजा जों मटर साइकेल सालायलांगोन। सार, बे रेलिया एमपि इलेक्सन फैगासिनो दं, बेजों लोब्बा लाखिनानैबो? जोंना इउपिपिएलआ दिनै इलेक्सन रिलेटेड माबा मोनसे प्रिपेरेसन खालामनांगौनि बेबायदि दरखार गैया। जोंनि इउपिपिएलआ गामि गामि, न'खर न'खर इउपिपिएल दा। गथिखे मजबुत मोनसे संगठन जोङो इउपिपिएलआ। गाबोन जुदि जोंना बिसायख'थिया जायोबा गाबोनबो जों गेलेनो हायो। ओंखायनो बिसायख'थिनि थाखाय मटर साइकेल सालायलायनांगौ जोंहा गैया। जोंना रायजो राजाफ्रा गेलेगोन। आरो आङो दहायबो बुंदों जे এইबार जिहेतु इउपिपिएलआ एनडिएनि मोनसे एलायन्स पार्टनार, जोंनि एनडिएनि एलायन्सखौ भारतनि जोंनि जे गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बे एनडिए खौ दैदेनगोन, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दैदेनगोन, जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बिथां प्रमद बर'आ बेखौ दैदेनगोन। गथिखे बिथांमोननि मोखाङाव सोरबा अपजिसन फैयोबा बे अपजिसननि केम्पआव सुनामि फैगोन। केन्डिडेट हिसाबै नोंथांनि मुंखौ सावरायनाया फैबाय थादों, मा बुंगोन? बेयाव केन्डिडेटनि जेबो बाथ्रा गैया। जिहेथु नैबे इलेकसना भारतनि जोंनि जे गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि सारखौहाय फिन खनसेबाव भारतनि प्रधान मन्त्रि खालामनो थाखाय जोङो बेवहाय मोनसे इलेकसन बियो। गथिखे बेवहाय सोरबा सासे सानैनि केन्डिडेटनि बाथ्रा गैया। केन्डिडेटखौहाय जोंनि एनडिए नि दैदेनगिरिफ्रा थिग खालामगोन, एनडिए नि एलायन्स दैदेनगिरिफ्रा ज' जानानै डिसाइड खालामगोन आरो नोंथांमोना सासे मोजां केन्डिडेट मोनगोन होननानै मिजिंथिनानै थानो हागोन। बे रेलियाव साबेसे मानसि? 10,000 बेवहाय जोंनि इउपिपिएल नि वार्कारफोर पार्टिसिपेट खालामगोन आरो 5,000 मटर साइकेल बेयाव पार्टिसिपेट। 5,000नि एसे बांसिन जागोन। जों 5,000 लिंहरदोंमोन, दा खबर फैबाय थादों 5,000नि बांसिन बयबो सालायनो लुबैदों। गथिखे जों रावखौबो बादा होआखै, बिथांमोना फैदों, थाव सोगासिनो दङ। गथिखे जोङो 5,000निफ्राय बांसिन मटर बाइक आरो 10,000नि बांसिन बेवहाय जोंनि इउपिपिएल वार्कारफ्रा बाहागो लागोन। गुबुन गुबुन जिल्लाफ्राव बे रेलिखौ? मोननै रेलि जागोन। मोनसे दिनै जागोन आरो 20 नभेम्बराव, टेन्टेटिभलि 20 नभेम्बर जोंना बाक्सा आरो उदालगुरिनि जागोन। दिनैना जोङो खालि क'क्राझार आरो चिरां जिल्लानि, बेवहाय मेइनलि क'क्राझारनि सयथा ब्लकनि बाव दङ आरो काजलगावनि मोनब्रै ब्लकनि दङ। काजलगाव चिरां इउपिपिएल डिस्ट्रिक्टनि बिजनिनिफ्राय एसे आरो गसाइगावनिफ्राय एसे बेयाव बाहागो लाफैदेरदों, जिहेथु गोजान जायो बिसोरना। जोंना हस्ट डिस्ट्रिक्ट क'क्राझार इउपिपिएल डिस्ट्रिक्ट आरो चिरां इउपिपिएल डिस्ट्रिक्ट, बिथांमोनानो बांसिनै बेयाव बाहागो लादों। गथिखे जोङो गासै 10,000निबो बांसिन सुबुं बेयाव दं।